गलापि नों मानो बेफोरबायदि बुंलाबायदों? औ जोमै, बियो सासे हिन्जाव आरो सासे गथ'बो दंखायोमोन। जोमै, नोंनि गोथार अननायखौ नेवसिनानै, मोजां मोननायनि बेसेनखौ सिफायनानै, नोंखौ बावनानै गुबुनजों थांनायानो आंनि नोंखौ मोजां मोननायनि साव। आं नोंखौ बावनो हायाखै जोमै। आं दाबो नोंखौ जिउजों मोजां मोनो। गलापि, मा? नों आंजों ड्रामा गेलेफ्लानानै नैबे उन्दुहाबनाय गोसोखौ फोजाबफिननानै आंखौ आरो खैफोदाव लाबोफिननो सानदों? मा? बिदिब्ला नों आंखौ बावनो हाबाय? औ, आं नोंखौ बावगारबाय। मानोना बे नोंनि मुगैथाव आखुआनो नोंनि अननायखौ आंनि जिउनिफ्राय जानगार खालामबाय। आरो बे नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो गोदै रावखौ आंनि नैबे खोमायाल' खोनागोन। नाथाय नैबे आंनि गोसोआ नङा। नैबे आंनि गोसोखौ नों माब्लाबाबो सोलायफिननो हानाय नंला। जोमै, सरि। हगार! नोंनि बे लुबै आखाइजों आंनि मोदोमाव आखाइ दाहो। जाय आखाइजों बिसि गोनां हौवाखौ गोमानानै बिजों अरायसम थाबोदों, बेबायदि खालाय आखाइजों आंनि मोदोमाव आखाइ दाहो नों। जोमैना, प्लिज। आं सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि जाबाय। आंखौ निमाहा होदो जोमै। नोंनि बे गोरोन्थि हाबा मावनायानो गोरोन्थि मावग्राखौ खैफोदाव लाबोयो। नों बायदि आइजो माहारिया आंनि सेरावल' नङा, बर' माहारिनि गेजेराव थानसुमैया। जोमै!